Tini ignore kaide khana khana kapal bodi. Well chini career no to si sabai tong tini present no jeng tini ignore khai khang khe khana future ro khana jeng kapal bu thai ngai thangnai jat situation phaibai tong boro jaga male direct selling no to yoi tini hayo direct selling industry omai ge phai tong tini busi ring yang hang khe khana khana kapal no dosro thai ngai thangnai jat omai situation phaibai tong ha तानी इंखन के वो वीडियो ना नाई नहीं दी ये हमारी बुक है जयपुर नेशनल यूनिवर्सिटी सेल्स एंड प्रमोशन मैनेजमेंट राइट डिस्टेंस एजुकेशन। हमारे फर्स्ट सेमेस्टर की बुक के अंदर हमें जो चीजें पढ़ाई जा रही है आप देखेंगे, ठीक है। फर्स्ट स्टार्ट करते हैं कंपनसेशन प्लान। दिस इज नेटवर्क मार्केटिंग, राइट। यू सी नेटवर्क मार्केटिंग बिजनेस, 4 लेवल ऑफ नेटवर्क मार्केटिंग, यूनि लेवल प्लान, ब्रेकवे प्लान, फोर्स मैट्रिक्स प्लान, बाइनरी प्लान, ठीक है। हाउ टू अंडरस्टैंड ए कंपनसेशन प्लान। सो हमें पूरे का पूरा डायरेक्ट सेलिंग के बारे में, नेटवर्क मार्केटिंग के बारे में पढ़ाया जा रहा है। देखिए सिलेबस, स्पॉन्सर, डिस्ट्रीब्यूटर एंड एसोसिएट्स, बिजनेस सेंटर, बिजनेस मॉडल ऑफ ऑर्गेनाइजेशन, राइट। अपलाइन एंड डाउनलाइन, ठीक है। अपलाइन एंड डाउनलाइन ये हमारा सिलेबस है। विड्थ एंड डेप्थ, विड्थ के बारे में अलग से विड्थ एंड डेप्थ, विड्थ के बारे में अलग से बताया है, डेप्थ के बारे में अलग से बताया है, ठीक है। ये फ्रंट लाइन डिस्ट्रीब्यूटर्स जो हमारा मॉडल होता है, ठीक है। लेवल्स, अलग अलग जो लेवल होते हैं, ठीक है, वो सारा हमें हमारे सिलेबस के अंदर पढ़ाया जा रहा है, ठीक है। इसके MBA कोर्सो सिप फोरोंजागै दं हा डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग नि बांगै वान सगै नायदि तिनी प्रेजेन्ट जदि बुझिया के फ्यूचर बाहाय इंगै जार इंगै दंखा फ्यूचर बाहाय डायरेक्ट सेलिंग नि इंगै जार इंगै दं नायदि बनो काम के बुझिलाय नि बांगै जिनि 9 नि जरा फररबो नों खानाबै मान खाना गभर्नमेंट जॉब नक नक कासावै नि बाग जागो हनै आफरो जागाव जिनि 9 रो बुझिया बाक्साबरो बुझिया इंगै इग्नोर खायो सरकार नि हाइनियाफो साख्रि खायाफो हिनो इग्नोर खायो बरक न तिने हायो नायि नायदि बरक तिने हायो कपाल मा बुदे मा बुया के सेम बाय किने जदि तिने हायो डायरेक्ट सेलिंग न इग्नोर खाइतम खानके फ्यूचर रोले मा बुनने मा बुया नों साइमन दं नुगुइ दं हा बम हाइकि बताबो जरा सफायै दंखा यूनिवर्सिटी कॉलेज से फोरोंजागै दं हा नेटवर्क मार्केटिंग नि बांगे वान सबै नायदि के ओमाहाय लामारनो जों बुजिवानि नांगो गेबनो ताबो जों जिनि थानायाव बमाहाय क्वेश्चन फाइमानो जों नेटवर्क मार्केटिंग बिजनेस बा डायरेक्ट सेलिंग बिजनेस ले बाखेबो सामखाय ते बाखेबो जों रां रनाय बनबो जों सिथाय गलायबो गेबनो ता बुजिनायलेने गेबनो बुजिवानि जों थांखा ओंखायनो जों ट्रेडिशनल मार्केट बाखेबो बिजनेस खाय ते डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री बाखेबो बिजनेस खाय बनो पहिलास गां बुजिना लेग्राना के ट्रेडिशनल न बुजिना लेग्राना FMCG प्रोडक्ट ते लाइक ताबो न थक सापान शैम्पू टूथपेस्ट बा बांगमान दंगो जों डेली यूज खाइबि दंमोने बहायनो बुजिना लेने बहाय न थक सापान शैम्पू न ताबो खाइबो बररो नावै दं नक गाना गिनि दुकान बाजार रो लोकल दुकान रो नाजागो बा मॉल रो न नाजाकुगो के ओ दुकान रो ताबो बाखेबो प्रोडक्ट सफाय बनो पिलास के बुजिना लेने सपोज रन जों 100 टाका कायसा मानै रंखा जेफाना 100 टाका कायसा मानै बनो जों दुकानाव थाङै बालेले 100 खेनो के बाके सफाय ताबो ओ 100 टाका मानै बनो रंबैनास दि जे मैन्युफैक्चर खायजां माने अरो जागो खनबो 40 टाका बायनो खायजागै मानो बनि परे सेने फालेहा बनि परे डिस्ट्रीब्यूटर बनि परे होलसेलर बनि परे रिटेलर बनि परे सिजन कस्टमार रो फायो गेताबो 40 टाका सनाजा मने प्रोडक्ट से स्टिनेरो सफाइते न बोसोर नै थांखा 100 टाका नै थांना हा ते कायसा को सेलिब्रिटी रो तंख नों टीवीओ एडवर्टाइज नगै तंना लाख सापान फुला हांके सि फरक बांगमान पद्रे पर नगै तंया रे बस एडवर्टाइज अरो जागा एडवर्टाइजिंग खाइमा जागावबो बरकनो सेलिब्रिटी रो न रां मारoi तंख के 40 टाका के सनाजा माने से जों 100 टाका मा पाइबो ताबो ओ 60 टाका ला ब्यां थां पाइ ओ 60 टाका खेना जे कने गजारे एजेंसी तंग ते सेलिब्रिटी तंग बरौनो नाय पाइबो हानि बाङैनो जों फाटा दुगानो जों थाङै जों मानै जेसो पाइसिने पाइ तंफानो जिनि थानिव मोंसानो
maya mung sana sung rang rubu maya ang ba thung parin mung sana maya ang just product simi na ma oi phai ke ba kene traditional market ro khna cholai tong gita bo sung direct selling industry le ba khe bu khai bono ta busiwani sung nang direct selling kene ta bo manufacturer na o manufacturer ne direct ne ta bo nung phana join khai kha ang phana join khai sung join khai kha kene o direct selling industry wo sung direct ne boro product sales khai oi ro rom dita bo 40 টাকা প্রোডাক্ট নাজাং মানে বনো MRP রেট 100 টাকা না কিন্তু जों जइन खायखेंखे जोंनो डिस्काउंट रहो जोंनो डिस्काउंट रहो ने ते किसा कलाय MRP से कलाय को खनो जोंनो फालो तब कबा 100 টাকা MRP रेट इनखे जोंनो 80 টাका फालो गरास ना इंगेते बाद बाकी और जागा दंमाने 40 টাকা सना जागे जोंनो 80 के फालो ते बाद बाकी जों दंमाने बनो खेनो जे पाइनाय बनो न फियो गरो फियो नों कायसे प्रडाक्ट नों जे नाङै दंमाने बनो नों दुकानाव थाङै बायबाय दं माइया ओ डाइरेक्ट सेलिं इंडस्ट्री वो थाङै बायखांखले नों सि फिरावै माइ बे फियो ओ जे कने कसारो जे ट्रेडिशनल मार्केट एजेंसी रो रां साइ दंमाने न नों सि मा फियो अरो जागावले बस जावै दं यादे जिनि बाङै कने अमाय खेनो बरो अरो जागावो बिजनेस खायबाय दं ते जोंनो अपॉर्चुनिटी रो मानि खेनो बाय खेरो खामले जदि नों ओ प्रोडक्ट न डाइरेक्ट सेलिं थां ओ प्रोडक्ट नों जदि यूज खायबै नों साजागला हा नों अरो जागने जे अपॉर्चुनिटी माइ त माने जे ऑफर माइ त माने जे कैशबैक रां फ्रॉक माइ त माने बनो नों जदि साजागला हां खान खेनो नों निनि दल न नों शेयर खायबै बरम न जॉइन खायबै अरो ने प्रोडक्ट तब निनि आईडी गेसे तन आईडी नि थ्रू के पाइजगला हांके निनि जे टार्नओवर अंग बोनसि निनि अरो जागावो रां फायवानि सेंसिनाय असक अपॉर्चुनिटी काके रोजा गैतम जों डेली सीजन प्रोडक्ट जों पाइ यूज खायबै सितम जों नों सामाया अरो जागा थाङै जों पाइखांखेले जों अमाय के रां फिरौ माने परेबो निजे साजागला हांके दल बाया त माइरो न शेयर खायबै बरक न पाइरो मा बायसे निनि थानिवो टाइम ओवर न बाय रां फाइनायखौ परसेंटेज बाय खेन वान्स होय नायसि बाखेबो अपॉर्चुनिटी मा वैत बस ताबो तां खायत कॉलेज यूनिवर्सिटी और से फोरोंगानि सेंगै सितम खा दिनि लेखा फोरोंगै तमखांखे खना बनि बाहाय इंगै थांना आइसि वान सयनो इमेजिन खायने ग्रेड फ्यूचर बाहाय इंगै तमखाना बाहाय इंगै फायने हना अमाय खेना डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री खेनो दिनि हायो बिजनेस खायबै दङ गे निनि थानिवो एक्स्ट्रा इनकम नों खायनि मुसु गै दङ बा नों मा इनकम खायजानाय लामा नायतु दङ बेस्ट प्लेटफॉर्म है दे सिनि थानिबा अमाय अपॉर्चुनिटी जों मा माने बाङै जों बयनो बुसुबा मावो देनि जेबो काहा मावो बुसु अपॉर्चुनिटी काहा नै दंखायो दे नों जदि अलकाफान ट्रेडिशनल बिजनेस फा नों सिकनसा खलावनाय वानसका रमदि नों दुकान रनाय वानसका दुकान रवानि थांमान जागा सासे नायदि बुसुबो इनभेस्ट नांगरा लोकेशन थिं मा खायनिखौ दुकान मा सनानायखौ नाना ते बदल डिजाइन मा खायनायखौ माल माति सानायखौ निनि र कम बासो बुसु रां नाङै थांसिनाय वान सौगैनायले अर दुकान खायमा बायसासि आसुग रां नाङै थाङो किन्तु डाइरेक्ट सेलिंग अले नों ओनली नों जे डेली नीड्स नों डेली जे यूज खायबै दंमोन बनो नों अर थां पाइमा बायसि नों बिजनेस स्टार्ट खायमाबो रां सिनिनि थानियाव नाय हांखे नांलियासो नै थांला हा तानि हिंखेनसो प्रोडक्ट केनसो हाय फाटा दुकान पास बायबै दं के ओ प्रोडक्ट रो दुकान थां पाइमोन बा यो डाइरेक्ट सेलिंग पाइमोन बबो बाय केनो वान सवै नामो के खास हाके बायसि बिजनेस स्टार्ट खायमाला हा बुसु बका नै दयन्दे ते मों सानाय जास नों बनो शेयर खायम बायसिनि
business fight थांसिना सक simple गाव माहायरना निनि साक साक ना ताबो क्वेश्चन सोङै नायदि खायवानि नांगदे नायया ओमाय अफार रंना ओमाय अपॉर्चुनिटी रंना नांजावदे नांजाया नों चॉइस खायनादि निनि थानेवा मोनसा सोरो क्वेश्चन दङो बा मोनसा सोरो कन्फ्यूजन दङो बा टेबि डिटेल्स कामखेनो साइमन वानि मुसुगो ओंखान खेनो आं तलावो रेजिस्टारनि लिंक रहोइरो नाय ओ रेजिस्टार लिंक रजागो नों रेजिस्टार खायदि मन परे नों बाय पर्सनल लिखेनो जों डिस्कस खायलायनाय निनि जे कन्फ्यूजन निनि क्वेश्चन ननो सालायनाय के आसु जरानो मै नों भिडियो नायतोंमानि बाङै हामबाय दे मान हां के ओ भिडियो नो शेयर खायबिरोदि तानि हिंखांखेनो जिनि जे नाहर मोननो तयै जों जतनो हेल्प खायनि नाङो